Mihanti Murji Bonor Harati Prabhu Tumar Obihone Murjivono Ekuina Prabhu धन्यवाद अपना बिने आमर एकुनाय आहा पापा आमर सुपर को करो कासे आसी राती पापा लो धन्यवाद पापा नाजर प्रभु यीशु ख्रिस्ट नाम को यीशु आमेन हालेलुया पवित्र आत्मा नि थाखाय जोङो धन्यवाद जों लोगोसे आखाइ खबनो नाजावनि आमेन हालेलुया स्पिसि समायना आदा दा लास्ट समय स्पिसि समाय बेयाव खैथा जाखो बियो नौथा बेसे खैथा जागोन नौथा 15 एक घन्टा ओंखामा खैथायाव ओंखाम उखैबाय नों जाबाय आंखौबो नेबावाखिसै खय बादनि ना जोङो जानांगौबा जोङो प्रभु यीशु जों बायजाबाय 1 Corinthians chapter number 6 1 Corinthians chapter number 6 19 and 20 can you read it somebody please that's a call to Paulus wrote to the Corinthian people Paulus say Solomon प्रभु यीशु को नाजावनानै बियो Corinthianफोरनो मण्डलीनो लिरहरदों प्रथम करिन्थियानि 6 नि 19-20 को जोङो फरायनानै नायनि जोङो सोर जोङो मा फोथायारिफ्रा मा दिनै सोर जोङो नायनि yes go through sir yes मोनबाय ने yes आंना गुबुन भाषासो अन्नानै बर' फरायना हरदो दे नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' आरो नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोरो मिथिया खोमा मानोना नोंसोरो दान होनानै बायजाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमाव इसोरखौ समायहो say hallelujah hallelujah गाव गावनि मोदोमखौ दिनैनिफ्राय इसोरनि मुङाव जों समायना जाहोनांगोन आमेन जोंनि देहाखौ जों दिनैनिफ्राय खालाय खालामनाय नङा जोंनि खुगाखौ जों खालाय खालामनाय नङा जोंनि मेगनखौ खालाय खालामनाय नङा जोंनि खोमाखौ बलिउडनि मेथाइ खोनानाय नङा जोङो आमेन आरोबाव दंबावो जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव प्लिज गाज्रि दामोन आरो बुंबावनो थोनदों पवित्र आत्मा अके मा चेक खालामब्ला मोनगोन दानो मबाइलफ्रा गासिबो बलिउडनि गान गोजा जेसेबांबो मबाइल दङ सोरबा रिंटना बलिउडनि दङ ओके साबधान जों खोमाजोंबो गाज्रि मेथाइ नङा इसोरनि आत्मिकनि मेथाइ जों खोनासंनांगोन हालेलुया खुगाजों इसोरनि सैथो बाथ्राखौ जों बुंनांगोन ओके मेगनजों सैथोता मोजां मेगनजों जों नायनांगोन अननाय मेगनजों जों नायनांगोन हालेलुया मानोना बियो जोंखौ गावनि थैजों बायबाय होनदों जोङो जोंनि नंले सैथोनि नंले आङो प्रभु यीशु ख्रिस्टसे बेनिखायनो करिन्थआव जोंखौहाय बुंदों बियो जोंखौहाय बायबाय से हालेलुया हालेलुया आरो बियो बुंबावदों जोंखौ Galatians chapter number 2:20 can you read it please Galatians chapter number 2:20 that says बेयाव मा बुंदों जे आङो प्रभु यीशुजों क्रुसाव होजाबाय फबजाबाय थांखांबाय बे आंनि जे थांनानै थानाया आंनि नंले आं प्रभु यीशुनि जाबाय Can my dear from tonight onwards you are no more your we are born again now yes go to आंनो गोथाङै थाबावा नाथाय ख्रिस्ट'आ आंनियाव गोथाङैनो थायो आरो आङो दा मोदोमाव गोथाङै थानाया आङो इसोरनि फिसा हौवाखौ बिश्वास खालामनायजों गोथाङै दं जायहा आंखौ अनबाय आरो आंनि लागै गावनि प्राणखौ होबाय आमेन 2 Corinthians chapter number 5:17 can you read it please 2 Corinthians chapter number 5:17 yes go through बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'नियाव दङब्ला दिनै ख्रिस्ट'नाव फैबायब्ला ख्रिस्ट'खौ नाजावबायब्ला he is a newborn
जाबाय होननानै बुंदों गोजामा थांबाय गुड निउसनि बियो थाखाय गोदान जाबाय आंनो बुजिया नामा जाखो बिनिखायनो सोरबा जुदि ख्रिस्टियाव दङब्ला माब्रैनि भेक्टेड जानानै गोदान गोसो जानानै बिनि पुराना जिबना थांबाय बियो गोदान जाबाय होनदों clap hand my dear बे बुंदों आङो बे बुंलै उन्दैफोर आङो दिनैनिफ्राय गोदान मानसि जाबाय गोदान जिउ जाबाय पुराना बाथ्राफ्रा थांबाय पुराना आखल आखुफ्रा थांबाय आङो गोदान जाबाय हालेलुया लोगोखौ नायदो दे दाने लोगोखौ नायदोसाय आंबो नायदों नै आदा जेम्सखौ बेसे सुन्दर हेन्डसाम नायदोसाय बुंदोसाय आङो गोदान जाबाय होनदे लोगोखौ बुंसाय गोजामा थांगारबाय दारायलायसैहाय गाज्रि गाज्रिखौ दे बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ दानिया जोङो मा खालामनो जोङो देशनि थाखाय प्रार्थना खालामनांगोन जोङो सुबुंनि थाखाय प्रार्थना खालामनांगोन जोंनो मोजां लिडारशिपफोरनि थाखाय जोङो प्रार्थना खालामनांगोन दिस इज योर रेसपन्सिबिलिटिस आमेन जोंनि गेजेराव मानाव गेदेर मानसि दंफैयो अके जोंनि देशफोराव रैखा खालामनो थाखाय राजनीति अर्थनीति सामाजिक सांस्कृतिकफ्राव जोंखौ मदद होनो थाखाय मौलिक अधिकार दिल्लीनिफ्राय जे लाबोनायफोरखौ मौलिक अधिकार फान्डामेन्टेल्स राइट संविधानजों होसोनानै जोंखौ मदद होग्रा जोंनि गेजेराव दंफैयो मानाव गेदेर ब्रादार जेम्सनि थाखाय बयबो प्रार्थना खालामथोंसै हालेलुया मोननै गोसो जानो मोननाय नङा खिन्थु मोननै गोसो जानो मोननाय नङा सिङाव गुबुन सायाव गुबुन सिङाव गुबुन सायाव गुबुन बुंदों नो one we need such kind of a leader amen प्रार्थना खालामगोन ना खालामा जोंनो लिडारफोर नांगौ से हालेलुया प्रेयार वारियरफोरखौ खावलायनाय थाबाय प्रेयार वारियर प्लिज आंबो गावबो प्रेयार वारियर खिन्थु आंनि कलिंआ माल्टिपल मालाबा प्रिचिंआव मालाबा हिलिंआव मालाबा प्रफेटआव मालाबा प्रेयार वारियर मालाबा हरफा प्रार्थना खालामनाय मालाबा काउन्सिलिंआव बाहायजादों आङो ओके थेवबो खावलायनाय थाबाय प्रार्थना जोद्धाफ्रा जेन गुरुत्व भाबे प्रार्थनाखौ होयो आङो डक्टर पल डिनाकरनिफ्राय मोनसे जिनिसखौ सोलोंदों ट्रेनिंआव जोंनिथ' गासैबो ग्लासनि सिङाव थानांगौ आरो जोंनि चेयार जिरायग्राया ट्रलि आरो बियो सिगां प्रथमाव जेब्ला खुलिजेनदों नेशनेल प्रेटर प्रफेटिकेल बेवहाय बिदि फनमोन आरो बे दोननाया मा होनो दोनग्रा फना टेलिफनमोन आरो बिदि जोंनाव 3-3-6 7 9 10 11 12 13 14 माने 20-25 सेल दं आरो जोंनियावहाय ओके मोनायाव स्पेशेलि आंनि लोगोफ्रा माब्लाबा उन्दुनो ओंखारोना जि थिनथ'नानै जलटप थांलायलायो आरो बिसोर ख्रिं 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 गाब्लाबो थिखो रोङा आंहा ट्रलिखा नालाय फिसौ नारनानै बिनिखौ थिखो होयोमोन आरो प्रार्थना खालामनायसै सोरबा गाबहरनायसै इन्टारनेसनेलनि फन फैयो नालाय बेवहाय दानिया बे थांबाय गोदान सिस्टेम कम्पिउटाराव लड खालामनांगौ आरो जों हेडफन गाननानै कम्पिउटाराव बानायनानै जोङो थिक खालामनानै प्रार्थना खालामहरनांगौ आरो ओरैबायदि बेस्ट प्रेयार वारियरफ्रा जोंना कलम लाखानांगौ लोगो लोगो जों ओरै रायलायबाय बेखौ नटखौ लाखाबाय मा नाम बे मानसिया मा नाम बहानिफ्राय बुंदों मा भाषा प्रेयार मा नांगौ बिनोलाय एक जों बेखौ रेकर्ड खालामनांगौ आरो सासेयाव जोङो 30 जन 35 जन 40 जन 60 जन 70 जन 80 जन जोङो बेबायदि प्रार्थना खालामनांगौ जायो प्रेयार वारियरआ आरो बेवहाय मोनसे प्रेयार वारियरफोरनिफ्राय आं सोलोंनाया बेनो जे एक सेकेन्डआव जोङो सासे मानसिनि जिउखौ बासायनो हायो सोरगोआव फाथायहरनो हायो एक सेकेन्डआव जों सासे मानसिनि जिउखौ गावथारहरनो हायो आंनि गिदिर बे बोरै जानो हागौ येस मानसिफ्रा आइसिइउनिफ्राय फन खालामो दहाय अनारेबल एक्स EM सारा जोंनो फन खालामदोंमोन बिफाया सिरियास दङमोन आरो मोननाय लोगो लोगो आं बेजों गोलाव थारायलायाखै आं एकदम गभीर प्रार्थनायाव थांदों एक्जेक्टलि जोंनाव आइसिइउनिफ्राय फन फैयो सिरियास बेमारिनिफ्राय फैयो सोरबा डेलिभारिनि फैयो सोरबा अपारेशननि फैयो बेवहाय जोङो फना गाबबाय थादों ख्रिं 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 जों थिखोआ बेयाव जुदि बिनि जिउआ थांबायब्ला थैबायब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया आं हैनांगोन सोरगोआव होननानै जोंखौ फोरोंदों
जेब्लानाखि सोरखौबा प्रार्थना खालामनांगौबा रहायदा खालामगोन आखाइ सुग्रोनि रहायदा खालामगोन ओंखाम जाग्रोनि जि सुग्रोनि बाजाराव थांग्रोनि नो एक्सकिउज फर द प्रेयार वरियर बिशप सार जेब्लाव खिया थायाबानो बेयावनो खालामनांगोन एक सेकेन्डआव जोङो बिनि जिउखौ बासायनानै सोरगोआव थांहरनो हायो हालेलुया जोंनो अधिकारफोर होबाय बाइबेला अधिकार होदों आं नोंसोरनो अधिकार होबाय साबिफोरखौ जोंनो होबाय पत्रसनो साबिखौ होलांदों देट जोंनोबो जिसु ख्रीष्टआ अधिकारखौ होलांदों हालेलुया प्रार्थनाजों जों मानसिफोरखौ जोबोद बासायनो हायो प्लिज प्रेयार वरियर आरो जोङो सोर बुंदों मा बुंदों बेखौ बिथिं खोमनानै बिथिं जोङो स्रि थानांगोन जोङो एनकाउन्टार खालामनो मोननाय नङा प्रेयार वरियरनि कोई एकटा चरित्र थानांगौ कोई एकटा केरेक्टार थानांगौ जायखौ आङो आई हेव लर्न फ्रम द नेशनल प्रेयार टॉक फ्रम द जीसस कॉलेज फांसन जोङो दाबो जुदि थाङोब्ला जोंनि फार्स्ट ताला मंजिल राष्ट्रपति भवननि खाथियाव पार्लियामेन्ट हाउसनि खाथियाव 500 मंजिल सीएनआई सिनद भवना गोजौआव बेयाव दङ जेब्ला जोङो बेवहाय थाङो जास्ट अफिसाव हाबहैनायसो जों प्रेयार टावाराव जुदि जास्ट 2-1 सेकेन्ड जादों जोंनि टाउन सिस्टेम जाजोब्बाय आरो दा अफिसाव टाउन सिस्टेम जाबाय अफिसफ्राबो फांसन जाबाय आरो जेब्ला बेयाव थांनानै आङो जास्ट थांहैनायनि सिगां 2 सेकेन्डबो जुदि आंनियाव लेट थांदोंब्ला आं बेयाव आरो हाबनो मोनला डिउटि खालामनो मोनला आङो फैफिननांगोन देरबे फांसन नांगौब्ला जों एडभान्स थांनांगौ एडभान्स थांनानै गावखौ गथायनांगौ आरो जों प्रार्थना खालामनांगोन हालेलुया आरो जों गावखौ नायनांगोन जेब्ला बेमारिफोरखौ जोङो प्रार्थना खालामगोन जेब्ला बेमारिखौ प्रार्थना खालामगोन गावखौ नायग्रोनांगोन नोंथाङा मा अबस्थायाव दङ आङो मा अबस्थायाव दं न'आव बिसिजों नांलायबोदों नामा बिसायजों नांलायबोदों नामा लामायाव गाज्रि खोथा बुंबोबाय नामा गाज्रि नायबोबाय नामा जों बेखौ हान्थु खरायनानै गावखौ डेडिकेट खालामग्रोनांगोन जों प्रेयार सेन्टाराव ओमफ्रायसो जोङो बिनि अभिषेकखौ लानानै जोङो प्रार्थनायाव आवगायनांगौ नङाब्ला बायसान्स जुदि बे बेमारिब्ला मा जागोन बे बेमारिया जोंनाव सनगोन नोंथांमोना आंकोल डिजिस दिनाकरनि लेखाखौ फरायब्ला मोनगोन बेवहाय ओरैबायदि एक्साइटिं सासे पास्टरा इभिल स्पिरिट हमनायखौ सासे पास्टरा प्रार्थना खालामनो थांदों आरो बिनि हिन्जावा खिथु थांफादोंमोन आरो जेब्लानाखि बे पास्टरा बे बेमारखौ प्रार्थना खालामनो नागिरदों बिनि हिन्जावा थटखना सिखारनानै आखाइ हिना प्रार्थना खालामदों संगे बे बेमारा बिनि एटेक खालामदों मालाबाबो गायाखिसै बे थैनानै थांदों मानो आखाइखौ बेखौलाय बुजिनानै दे गिथावना एटेक खालामो दे जोङो प्रेरितआवबो नुदों आं पलखौबो सिनायगौ प्रभु जिसुखौबो सिनायगौ नोंलाय सोरथो होननानै एकदम फुरब्लाबायनानै थै ओंखारजोबदों बि केयारफुल प्रेयार वरियर एन्ड प्रार्थनाजोंल' जानाय नङा जोंनि प्रेयार आं खावनाय थाबाय आंनिफ्राय देरसिन दङ बिफा बायदि बिबथै बायदि बिमा बायदि दं थेवबो एक्सपिरियेन्सआव आं सान्दों आं एसे मोनग्रोदों खोमा आं सान्दों आरो मानोना आं पान्जाबिफोरनि गेजेराव मारवाड़ीनि गेजेराव जाटफोरनि गेजेराव पठानफोरनि गेजेराव गुज्जारफोरनि गेजेराव गुजरातिफोरनि गेजेराव आं खामानिखौ मावनो आं सुजुगखौ मोनदों आमेन बेनो जाबाय जों प्रार्थना खालामबा जानाय नङा जोङो प्रार्थना खालामनायनि सिगां इसोरनि बोसोना जोंनि जिबनाव थानांगोन बे इसोरनि बायखौसो लानानै जोङो क्लेम खालामनांगोन आरो होखारनांगोन इसोरनि बोसोन थाब्ला बिनि जिबनाव बहुत अद्भुत आलोकिखौ जों नुनो मोनगोन हालेलुया आङो खावलायदों जोंनि प्रेयार सेन्टाराव जों प्रार्थना जोबथा अलरेडि थाबाय थायो एक्जिस्ट जाबाय थायो जोंनो गोबांथार आपकामिं जोंनि लिडारफोरनो नांगौ जों खालि सोरगो रायजोआव थांनो सोरगो रायजोआथ' जोंनिखा जों थांखागोन खिन्थु संसारावबो जोंनो नांगौना नाङा जोंनो मोजां लिडार नांगौ बाइबेलाव गोबांथार पलिटिसियान लिडारफोर दं बहाय पलिटिसियान लिडारफोर दं हिस्ट्रि दं बेवहाय अके पोइट्रि दं बहाय जिनियोलॉजी दं बेवहाय बे बाइबेलाव This Bible is a 66 books. Gangselo Bible, but this is a 66 books. 60 books dong beo. And the 66 book ko mannayaw bekawnay jadoं. Moनसे जाबाय Old Testament, मोनसे जाबाय New Testament. Old Testament आव बेसेबां 39 chapter. गोदानाव 27. मोननैजों 66 books बेवहाय दं. जों बेखौ मिथिनांगोन. जोंनि प्रेयार वरियरफोरा. हालेलुया. जले मदे प्रार्थना खालामनाय जानाय नङा डक्टरफोरनाव थाङोब्ला बे मेलेरियानि बे खिनायनि बे गगा मोननायनि गुजुनायनि जोंनो बेलेग जोंनो बेवहाय प्रेसक्रिपसन होनो जोंनि बाइबेलनि प्रेयार वरियरफ्रा बेनिखायनो बाइबेलखौ फरायनांगोन माबे बेमाराव माबे इसोरनि प्रतिकाखौ खेवनांगौ माबे बेरामाव माबेखौ होननांगौ अके ब्लेसिंनियावहाय हिलिं होनब्ला जानाय नङा हिलिंआव ब्लेसिं होनब्ला जानाय नङा
Haleluya. Beनिखायनो जों बाइबेलखौ फरायनांगौआ जोबोद गोनांथि. In the days of coming, if we get the chance, बहाबाफोर मौका मोनोब्ला, we can give that मोनसे जों थियरिखौ होनो हागोन. बे जाबाय जोङो leadership training or सेमिनारफोरखौ जों होनो हागोन. Amen. In the days of coming. खिन्थु दानिया जों मा खालामनो? दिनै हराव उन्दुनानै गाबोन बहा थांगोन? नंगौ. न'आव थांदोनि मिथिगौ ना? शिशु लोगो बेनि आखाइखौ हमदोनि न'आव थांदोनि Jesus जों न'आव थांसै गाबोन जों दानो टारगेट खालामगोन थांनानै मा खालामगोन SMS खालामगोन नामा सोरखौबा WhatsApp हरगोन नामा सोरखौबा I love you too दे न'आव थांनानै हाय फाग्ला बोराय फिसाफोरखौ हाय सयतान बिफा बायदि जाखागोन बियो बिफाफ्रा फैलायबाय माथो सोलोंनानै फैखो सभानिफ्रायलाय साबधान माबा मोनसे न'जों जाथाय जाहैया सयताना फरिखा लागोन 1 Peter chapter number 5 7 and 8 1 Peter chapter number 5 6 7 8 somebody can you read the 1 Peter chapter number 5 7 and 8 जों नायनो दे yes go through sir please Jesus glory Jesus नोंसोरो गावसोरनि दुखुमानिखौ बिनि सायाव गार मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो नोंथांनि थाखाय आंनि थाखाय जोंनि थाखाय सोरबा सिन्था खालामग्रा दङ आमेन बेखार सिन्था खालामना लाब गैया बेनिखायनो माथिउ 11:28 हि मेंनाय परिश्रांत ओके भाराक्रांत मानसिफोर आंनियाव फै आं नोंथांमोनखौ विश्राम होगोन बाइबेला बुंदों आमेन मा बुंदों बेनिखायनो जोंनि गासै सिन्ताफोरखौ इसोरनियाव गार yes go through दे हाय गैयालाबासिरि मोननानै था yes नोंसोरनि बिसारु सैताना नै उनने निर्णयसिम र मा खालामदों आं नुहुरगासिनो दं दै आंखौ नुहुराखै सानदोंना रेम अफ द स्पिरिट बै गेजेराव सेंग्राफोर आं नांगौबा थांगोन आं दानो प्लिज खोनासंलाय माबा फरायफिनलाय आर्टखौ फरायफिनलाय गैयालाबासिरि मोननानै था माब्रै नोंसोर बिसारु सैताना गैयालाबा तपाईँ एकछिन उभिनुहोस् न उभिएर यसो पढ्नुहोस् उतातिर तपाईँ पल्लोपट्टि तपाईँको हजुर मुख चाहिँ गर्नुहोस् न हजुर सुन्नुहोस् है खोनासंलाय गैयालाबासिरि मोननानै था आइए मानो फियालाबा hey फियालाबा बिथिं दे बै उननिफोर दै जोहोलावफोर सेंग्राफोर फियालाबा ओके मा होनो फियालाबा सिरि मोननानै था नोंसोरनि बिसारु सैताना बिसारु सैताना निर्णय सिंह बायदि सोरखौबा मनग्रबनो हास्थायै थाबायदिंबायो आयौ होननो नाङालै जोंनो अधिकारखौ होखादों आंनिबो भुल जालायबाय नै बिदि भुल जायो दै लुक 10 नि उनाव लुक 10 नि 19 सारे साफ बिच्छू सारे शत्रु को गाफ्लेनो थाखाय जोंनो अधिकार होबाय होनना बुंदों आमेन हालेलुया जोंहा अधिकार दङ खिन्थु गाबोन बेनिफ्राय ओंखारब्ला साबधान बेनिफ्राय ओंखारा थांबा साबधान बे साननायाव जों मा सोलोंदों बे माथो जाखो बे मा जाखो मा सोलोंदों नोंसोरो गोदान गोसो जिहिसकेलनि apa Zehizkeli 36:26 ada mana bewa anga
셀레르 마니네 해 너보 해 쿠시 그스 구레이 그스 그라 그스 동블라나이 카드 너 당나네 비싸 세이타나 보리칼라나 하고네 플리즈 가스리 어봉소 라이그라 동정네 जों बेखौ नागारनांसिगोन जों सयभ मानसि बाइबेला बुंदों जाया जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय राजपरियाल पदाधिकार पवित्र जाति इसोरनि फिसाफोर होनना बाइबेला जोंखौ सिखार होदों आमेन पवित्र जातिनिफ्राय गाज्रि बाथ्रा गनो मोननाय नङा गाज्रि आखल आखु गनो मोननाय नङा हिंसा गनो मोननाय नङा जोङो गोदान जाबाय थानाय हालेलुया आरो बेनिखायनो प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंनो बुंदों माथिउ चैप्टार 8 17 बुंदों माथिउ चैप्टार 8 17 गोख्रै फरायगोन नामा माथिउ चैप्टार 8 17 can you read it please गोख्रै दै जों गोख्रै थांनि come on नोंसोरलाय मानोथो फुंरायाव बय बेखौ नायलाय जार नों अबियो जिसाय नाबिजों होनजानाय बे बाथ्राया जाफुंनाय बादि बे बेफोरखौ बाइबेला बहाबासो सोना लादों दासो बेगावसो सोखालायबाय बिसोर बाइबेला हे थिखालाय बाइबेला थिखालाय आयो जि दुमरां जानानैसो फैदों गंसेल' होनो बाइबेला सार माय गड बिदि नंथारालै बाइबेलखौ लाबाय थानांगौ आरो दै बाइबेलखौ लाबाय थानांगौ बे आं जेरावखि थां मलाव थां एयारपर्टआव थां ट्रेन स्टेशनाव थां अके जेब्लायबो आंजों थांफाबाय थानांगौ बे हालेलुया जेब्लानो गोसो जाबाय बेखेवबाय नायबाय गोजोन मोनलायबाय आमेन जेब्लानो दुखु जादोंब्ला माबा नांगौब्ला बेखेवबाय फरायबाय आरो गोजोन मोनलायबाय हालेलुया Praise the Lord. Be prayed. Just say the chapter number 8, 70. Can you read it? Yes, go through. जिसाय नाबिजों होनजानाय बाथ्राया Yes. जाफुंनाय बादि Yes. बियो बेफोरखौ मावदों Yes. बियो जोंनि बोलो गैयैफोरखौ Yes. लाबाय आरो जोंनि बियारफोरखौ बानबाय जोंनि बोलो गैयैफोरखौ लाबाय आरो जोंनि बियारफोरखौ बानबाय बियार नङा बेमार बेमारफोरखौ लाबाय होनदों जोंनिखौ से हालेलुया प्रभु जिसु जोंनि बेमारखौ लाबाय 1 Peter chapter 2:24 1 Peter chapter 2:24 can you read it come on 1 Peter chapter 2 yes 24 yes मोनबाय ने 2:24 दे बाइबेल क्लास लादो नोंसोर नोंथांमोना सोलोंनांगौ बिथाफोरनो दे बाइबेला मा बियो गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय आयै मा र हाय र फैलाय फै तपाईँ आउनु होस् न आमा कस्तो परिस हौ तपाईँ हजुर त्यो पलपट्टि थियो चाहिँ तपाईँको म उहाँ गर्नुहोस् न हजुर पढ्नुहोस् है नाइलै मोजां साबधानै नाइदे हजुर बियो गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय से हालेलुया प्रभु जिसुआ क्रुसाव जोंनि पापफोरखौ बानखो यसको थ्रु जोङो पापफोरनि थाखाय थैनानै धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बादि बिनिनो गारायजोंनो नोंसोर सोखाजाबाय हालेलुया सोखाजाबाय ए माब्रा फैनो माब्रा सानैबो फै सिखारफ्रा नों ए गैलालै सिखारनां फै सानैबो बै मुखाया खेव माबार मुखाया खेवजोब दै जों डेमनस्ट्रेसन खालामगोन दिनै जोंनि बेमारा मा होनदों मेडाम के बन बया रे के रे हजुर जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव तल मुनि हजुर जोङो पापफोरनि थाखाय थैनाया धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बिनिनो गारायजोंनो Can you read with the anointing please नोंसोर सोखाजाबाय बिनि गारायजोंनो माब्ला गाराय जायफिननाय जेब्ला प्रभु जिसुखौ हमदों उनटा लिस्ट बार खरेखाया आं मैयाबो बुंदोंमोन जेब्ला जिसु ख्रिस्टखौ शास्ति होदों बेवहाय साबुगाव बोरसि बायदि दङमोन बोरसि बायदिखौ बुयो जेब्ला मोदोमाव ख्रोब हाबोमोन ख्रोब बोयोमोन बेदरा बेनिफ्राय गायोमोन थैया सिथाव जोबोमोन नङाब्ला सासे मानसिया क्रुसाव इजिलि थैया सानै दाखु दंमोन प्रभु जिसुजों दाखुआ बहुत
उनावसो बहुत गोबाव टाइम लादों थैनो बिसोरखौ सिथारनो थाखाय बाइबेलाव जों नुनो मोनदों बिसोरनि हान्थुखौ आथिंखौ सिफायनांदों होनना बुंदों खिन्थु प्रभु जिसुआ बिनि सिगांनो गावनि जिउखौ एलि एलि लामा साबाक्तानि होननानै आफा इसोरनो हगारहरासै हालेलुया मानो जेब्लानाखि बुजादों प्रभु जिसुखौ बुदों ओरैबायदि सास्ति होदों आंनि बेमारनि थाखाय नोंथांनि बेमारनि थाखाय जोंनि पाप मावखुमानायफोरनि थाखाय ओरैबायदि बिखौ सास्ति होदों रमनि साम्राज्यफ्रा बिखौहाय रमान्सनि सलजारफ्रा फुनाय लोगो लोगो बे खाथाय बिनि मोदोमफ्राव हाबदों थल्ल' बोखादों बेदरा थल्ल' गनानै फैदों थैया सारस्रिव गस्रिव जोबदों आरो थै गनानै प्रभु जिसुआ बेयावनो गोबांथार सास्ति मोननानै सिल्लि पिटिलि जादोंमोन आरो जेब्ला क्रुसाव थाङासै क्रुसाव होआसै प्रभु जिसुआ गावनि जिउखौ हगारासै बेनिखायनो जेसाया भबिष्यत बक्तानि तिरपानुनि 5 बुंदों जेसायानि तिरपानुनि 5 आब'मोना बहा दोबाय बेलाय आरामसे जि जोमना खोनासंबाय थादों नाथाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय जोंनि शान्तिनि लागै बियो शास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय आरो माथो नांबावगौ आरो मा नांबावगौ थेवबो बेमारि Do you need proof? फै जोहोलावफोर बैथिंनि जोहोलावफ्रा फै गाज्रि दामोनदे मोनसे खोथा बुंगोन अनरेबल बिशपनि पारमिसन लानानै गाज्रि दामोनदे बेवहाय नोंथाङा खय एकबार एबर्सन खालामनाय बिमा दं एबर्सन खालामनाय बि केयारफुल एबर्सनखौ मा बुङो एबर्सन दा खालामदे बिराद गिदिर पाप बियो गथ' दङ अलरेडि बेखौ डक्टरनियाव थांनानै गारहैदों बेयाव मानसि दं दै आं दान हमहैनोबो हागौ नोंथांखौ बाट बि केयारफुल दिनैनिफ्राय जा जाबाय गोदान जिबनाव जोङो हाबनांगोन हालेलुया एबर्सन खालामनायनि उनाव नोंथांनि देहाया बेनिफ्राय झन मोनबाय थायो मालाबा नोंथाङा सायो जास्ट आंनो बेखौ प्रकास खालामबाय थादों जेब्ला दहाय जों सानजौफुआव मोनसे गोबांथार बाथ्रा जों प्रमाणखौ मोनदोंमोन आरो रजेनाव थांनानै बे मानसिया थांनानै स्वीकार खालामहैदों आंनोमोन बे बेक्तिया होननानै दाबो दङ जिसास जिसु তোমাৰ সন্মুখত फैदो बेमारिल' फैदो आं जास्ट एफाल' दांनायसै Sir, on behalf of sir, honorable Bishop sir, I need your permission. Can I alter call? Just बेमारि मानसिल' फैदे बेमारि मानसिल' फै volunteers सिख्लाफोर नोंसोर volunteers फैदो जाऊ फै फटाफट सिखारना सिखारगोन सिखारा गिर्जानि खामानियाव फटाफट जानांगौ पबित्र आत्माया जोंखौ नेबाय थाया ओके Just बेमारिफोरल' please सोंलाय मेडाम can you ask confirm there सों बेयाव बेमारि नंगौना नङा सोंग्रो आङो बार दांनाय नङा दे just बेमारिखौल' जारौमोन सोंलाय Jesus ओइ माफ्राल सेंग्रा बेखौ खेवनो थोनदों आं गासैखौबो बोथोनखौ प्रार्थना खालामनो बे दैखौ आङो Jesus only sick people दे आंखौ बुंबाय थादों सत्य गोदाव सोराव लेंहरनो नाङा हुरा मुरा जायो बेमारिखौल' लेंहर प्रमाण Jesus आराम थाफैब्ला जानाय नङा बहाय आखाइ फोजोबनो नङाबा प्रार्थना नङाबा गावखौ सारेन्डार खालाम दे गावखौ सारेन्डार खालामनांगोन नों बिनिफ्राय होगोन Jesus र कलिता बिदि लाइन खालामलाय आं थांना थाक I want to touch औ जों बिराद देरि नाङो ना
ada lain-lain. diri nana deh environment create ni metai ko kon de Jesus Jesus Yeshua Papa Lainnya gosong tu. Prabhu Yesus apa Lord ni krus ni thai jang apa Mulai kerja. nang ni krus ni thai jang ko lebe thai ko apa Lord Prabhu Yesus ni ka hambayan se Prabhu Prabhu se hambayan la Papa Lama dulu, lain gosong nani. hambayan Papa Lord Lay down, Yeshua.